बयनिसिमबो गिबि गिबियावनो जोंनि गाबोननिफ्राय खैराबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां गल्डेन जुबलिया फैगोन गाबोनो गिबि सान मार्च दाननि 6 अक्ट' आरो बे 6 अक्ट' मार्च दाननि गिबि सानखालि जोंनि गासैबो मावनांगौ हाबाफारिफ्रा दिनै हरनि गेजेरावनो जोबगोन, माखासेया जाजोब्बाय। दा गाबोनो हाबाफारि हिसाबै जोंहा गिबि गेट बेखावनाय, डाइनिं बेखावनाय बायदिसिना बेखावनाय हाबाफारिया गिबि सान हिसाबै गाबोनो जाफुंगोन आरो बिनि उनाव बे अखानायै एबा 7 तारिखनि खालिनि जि प्रग्राम, बे प्रग्रामा जोंनि सिडुल प्रग्रामाव थानाय बायदिनि हाबाफारिफोरखौ जाफुंगोन। बेनि उनाव जोंहा 9 मार्च खालि जोंहा गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलाव आंनि दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बयबो अनफावरि बाथौ अनफावरि सुबुंफोरखौ आं खुथार खावलायदों जाहाथे बयबो दोलो बोलो फैनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन, बेखौनो हास्थायनानै आंनि खावलायनाया एसेयावनो गोजोन्थों। खुलुमबाय। सानथामनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा गिबि गेवलां मेल खालि जोंनि बिटिसिनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथाङा फैगोन आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि आसाम एसेम्बलिनि अध्यक्ष मुस्रि गेवलां बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे जोंनि आसामनि मन्त्रि उसुक सिंहाल जों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि गेवलां सभा राम बसुमतारी जों लोगोसे गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा जोंनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे जोंनि बिटिसिनि माखासे एमसिएलए इएम बिथांमोनाबो फैजोबगोन। बेखौनो हास्थायनानै दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौबो खावलायनानै आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दिन्थिफुंसालि जोङो बनायदों आरो बे दिन्थिफुंसालियाव जोङो मार्केटजों लोगोसे जोंनि बर' न'खर बेखौ दिन्थिफुंनाय हिसाबै जों एगजिबिसन खालामदों। बे एगजिबिसनखौबो गिबि सान हिसाबै गाबोनो जोङो बेखावगोन। बेयावबो नायफैनो थाखाय जोंनि बाथौआरि सुबुंमोनखौ गुरै खावलायनानै एसेयावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, गोजोन्थों नोंथां बयखौबो। मिडिया जायफोरा दिनै जोंनि बे खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि जा 50 बोसोरनि सनाथि मायथाइ बेखौ फोसावनो थाखाय फैदों, बेनि थाखाय आं साबायखर बावो। जोंनि आगोलनि जा बोखाव जायै दरं जिल्लामोन, बे दरं जिल्लायाव जोंनि बे खैराबारियावनो बिबार बाथौखौ गायजेनदोंमोन आरो बे खैराबारिनिफ्रायनो जोंनि सारा उदालगुरि बा दरं बा गुबुन गुबुन आसामनि बेयावहाय बिबार बाथौआ गोसारनो मोन्दों। बेखायनो जों जोबोर खुसि मोन्दों, मानोना 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोरखौ जोङो गल्डेन जुबलि हिसाबै गाबोन 6, 7 आरो 8 मार्चआव जोङो गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनो लादों। दिनै जों बेवहाय गोबां हाबाफारि गैयाब्लाबो दिनै जोङो थानसालिखौ जोङो लुफुंनो हादों। जोंनि गेट, जोंनि जि साजायनांगौ बे सनाथि मायथाइनि बेखौ आबुङै जायाखैब्लाबो दिनैनि गेजेरजों बेयो जाफुंगोन। दिनै जोंहा सिजौ गायनाय, गोथार सिजौ गायनायखौ जों हाबाफारिखौ लादों आरो जोङो बे गल्डेन जुबलियावहाय जों मिन्थिना मोन्दों गुबुन गुबुन आसामनि खना खनला जा बाथौ सिबियारि बिथांमोना फैगोन बा बोरै जागोन बेखौ जोंनियाव सोंहरदों आरो जों बुंदों बेयो 50 बोसोरनि मोनसे जारिमिनारि मोनसे फोरबो जागोन। बे फोरबोआवहाय जों गोबां आलासिखौ लिंनाय जादों। बेबायदि हिसाबैनो जों बेवहाय जोंहा बाजार थागोन, जोङो दिन्थिफुंसालि थागोन बायदिसिना। आरो 7 मार्च खालि जोंहा मोनसे मख'जाथाव मोनसे आर'ज बादायनाय लादों। बे आर'ज बादायनायाव जोङो गामियारि हिसाबै नङा, जों मोनफा मोनफा बियाब हिसाबैसो जोङो बे बादायनायखौ लानाय जादों। बेनिखायनो जोंनि बे हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां जागोन। जोंनि बेवहाय आसामनि मन्थ्रिफोर, खायफा मख'जाथाव मन्थ्रिफोरा फैगोन। बेबायदिनो जोंहा बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंनि जा गोजोन हानजा सुनाय बेयाव फैगोन। बेनि उनाव जोंहा दानि मानगोनां गाहाय मावफुंगिरि मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङाबो गेवलां आफादनि बेखेवगिरि महरै फैगोन। बेनिखायनो जोंहा आरो गोबां आलासि मोना बाथौ गौथुमनि गेदेमा सेन्ट्रेलनि, जिल्लानि
गोबां जोंहा फैगोन बेखायनो जोंहा मोनसे मेहेर गोनां जागोन आरो जेसेबां हागौ जोंबो नाजादों जों आफा इसोरनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे आफा इसोरा बोथोरफोरखौ बे सानथामा मोजां खालामनानै जोंनि जा रंजानाय जोंनिबा जोंनि खुसि बेखौ जाहाथे जाफुंहोयो आरो जों बेनि गेजेरजोंनो जों बुहुमाव मोनसे सान्ति जोंनि बे गोथार बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो जों मोनसे सान्तिनि मोनसे मेसेज होनो लुबैदों बेखायनो आं रायजो राजामोनखौ खावलायदों जाय बाथौआरि अनसुलि बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे गाबोन 6 मार्च 7 मार्च आरो 8 मार्चआव जाहाथे रायजो राजामोना बयबो फैनानै जोंनि धोरोम जौगानायनि थाखाय धोरोमखौ गोसारहोनो थाखाय जोंनि बर'नि सिनायथिखौ जोंनि बर'नि हारिमुखौ मोनसे दिन्थिफुंनायनि जों मोनसे हाबाफारि लादों जाहाथे बेयाव बयबो रायजो राजामोना लोब लोब फैनानै बाहागो लायो आरो जोंनि आरसिया जा हास्थायदों जा खैराबारि बियाब बाथौ गौथुमा जा हास्थायदों बेयाव बयबो मदद होफैगोन बेखौ आं हास्थायदों आरो जोंनि बे सनाथि मायथाइ खुंफुंनायाव गोबां रायजो राजामोना मदद खालामदों जों गेदेमा मोना मदद खालामदों जों बिथांमोनखौ जों दिनैनि बे समावबो जों साबायखर बावगोन आरोबाव जोबजासिम जाहाथे बिथांमोना देहा सोलेर गोसोखौ होनानै जाहाथे जोंखौ गासैबो मदद खालामफैगोन बेखौ हास्थायनानै आंनि बुंनांगौ एसेयाव फोजोबबाय गोजोन्थों।